हेल' फ्रेन्ड्स, नोंथांमोना मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो जोबजासिम आरो चेनेलाव गोदानफोर हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, लोगोसे बेल आइकनावबो थुना होबानो जाबाय। जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैगोन। स' दिनैनि भिडिअआनो जादों लोगोफोर, दा नोंथांमोना थाम्बनेलाव एसे मिथिखाबाय जानांगौ, दा जेसेबां गोदान गोदान एप्लिकेसन ओंखारगासिनो दङ बेफोर गासिबो फेक गोजा लोगोफोर। दा नोंथांमोना बेफोर एप्लिकेसनाव रावबो इनभेस्ट खालामनाङा आरो खालामोबाबो नोंथांमोना फार्स्ट टाइमावनो खालाम, ओमफ्राय बारा बुरजानिबो इनभेस्ट खालामना नोंथांमोना खम एमाउन्टआव इनभेस्ट खालामनानै नोंथांमोना ट्राइ खालामनानै नायनो हागोन। ओमफ्राय जेसेबां गोदान गोदान एप्लिकेसन ओंखारगासिनो दङ दा दिनावनो दिन, बेफोरो माने बारा गोबाव सोलिया लोगोफोर। अनलि 20 डेज बा 30 डेज, अबेबा 15 दिन, अबेबा देर मास बेबायदिल' सोलियो आरोना बेफोर एप्सफ्रा गासिबो। बेनिखायनो नोंथांमोना एसे साबधान जानानै थाबानो जाबाय। आरो दा बिराद गोदान गोदान एप्लिकेसन लन्च जागासिनो दङ, बेफोरो गासिबो बे जेरै YBY बेबायदिनो गासिबो बेफोरो फेक गोजा आरोना। नोंथांमोना एसे मोजाङै स्ट्रं जाबानो जाबाय, इनभेस्ट खालामलाबायनाङा जानला मोनला। दा बेनो आरोना आपडेटआ लोगोफोर। ओमफ्राय आं दा नोंथांमोननो उइदाउट इनभेस्टमेन्ट जों बोरैजाय क्रिप्ट' कारेन्सिनिफ्राय जों आर्निं खालामनो हायो आं बिनि सायावसो भिडिअ लाबोबाय थानाय जासिगोन लोगोफोर। दा जास्ट आं नोंथांमोननो दिनै खोन्थानाय जाबाय आरो। दा जोङो बहुत कारेन्सि दङ ना, क्रिप्ट' कारेन्सिनिफ्राय जोङो उइदाउट माने इनभेस्ट फ्रियाव जों कइन्सफोरखौ जोङो कालेक्ट खालामनानै जोङो सेल खालामनो हायो। दाम जेब्ला दामा बारायगोन अब्ला जोङो कइन्सफोरखौ जों सेल खालामनानै जोङो बेंकआव डाइरेक्ट उइद्र' खालामनो हायो। बेफोरनि सायाव आङो भिडिअ लाबोगोन लोगोफोर। नोंथांमोना जाय जायफ्रा इन्ट्रेस्ट दङ नोंथांमोना फल' खालामनो हागोन। ओमफ्राय लोगोसे नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरोना। आं बेबायदिनो गोदान गोदान आपडेट्स लाना फैबाय थानो हागोन। अब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, ओमफ्राय नटिफिकेसनखौबो क्लिक खालामना लाबानो जाबाय। अब्ला नोंथांमोननिसिम जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैगोन। ओमफ्राय लोगोसे आंनि बे वाट्सआप चेनेलखौ नोंथांमोना फल' खालामना लाबानो जाबाय। आं बेवहायबो माखासे कारेन्सिफोरनि आपडेट्सफोरखौ नोंथांमोननो होगोन, नोंथांमोना बेवहाय थांनानै फल' खालामबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना इजियावनो माने जयेन जानो हागोन। आं जेब्ला मालाबा समाव इउटुबफ्राव आपडेट होआबाबो लिंकखौ शेयार खालामना होगोन आरोना। अब्ला नोंथांमोना बेवहाय थांनानै आरामसे बे कइन्सफोरखौ नोंथांमोना कालेक्ट खालामना लानो हागोन आरोना। दा बेहाय बहुत माबा थायोना, कारेन्सि दङ, एथेरियाम बायदिसिना डक्स। दाथ' मोनसे माबा जागासिनो दङ नै, डक्स टकेन, डक्स कइन्स। दा बे 20 थारिखआव माने बियो एनाउन्स जागोन, माने सेल खालामनायनि मोनसे माबा फैगोन आरोना, मार्केट फैगोन। बेवहाय माने मार्केटआव माने सेल खालामनांगोन आरोना बे बुस्थुखौ। दा नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामनानै नायबा मोननो हागोन, डक्स टकेन होननानै सार्च खालामबा नोंथांमोना नुनो हागोन। दा बिनि भेलुआ बेसेबां थांनानै दङ, दा ओरैबायदि नोंथांमोना बे सार्च खालामबानो नुगोन आरोना। गुबुनफोरनि भिडिअसफोरखौ नोंथांमोना नायनानै मिथिनो हागोन। दा डक्स कइन्सआव ओरैबायदि बेनिफिट मोनगोन आरोना। दाख्लै माबायाव लन्च जादों बियो, बे लन्च जानाया आगष्ट माबायावनो जादों आरोना। बियो दाख्लै बावैसो जादों आरोना बियो माबा जानाया। दा आंबो खालामना लादोंमोन आरोना बेखौ। ओमफ्राय आं दा नोंथांमोननो बेखौ आपडेट होथ'वाखिसै, मानोना टाइमाबो बारबाय नालाय, बिनि थाखाय आङो बे आपडेट्सखौ होनाय जायासै नोंथांमोन। दा बे ओरैबायदि बेनिफिट होलांगोन आरोना बे कारेन्सिया, डक्स कइना, डक्स टकेना। बेयो माने एसे गिदिर एक्सचेन्ज माबायाव सेल जागोन आरो बियो। ओमफ्राय दा आङो बेखौ सेल खालामगोन आरोना, जेब्ला 20 आगस्ट जागोन अब्ला आं सेल खालामगोन। नोंथांमोना सार्च खालामनानै नायनो हागोन आरोना इउटुबाव, डक्स कइन बा डक्स टकेन होननानै नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय। दा बिनिल' माने ओरैबायदि माबा जागासिनो दं आरोना, ट्रेन्डिं जागासिनो दं। नोंथांमोना सार्च खालामनानै नायनो हागोन, डक्स टकेन होनना बुङो। दा बे माने ओरैबायदि भाइरेल जादों आरोना, बे माने मोजाङैनो प्रफिट होलांसिगोन। दा जाय जायफ्रा दाख्लै सिगाङावनो जयेन जानानै दंमोन बिथांमोना बेवहाय एसे मोजाङैनो खामायनो हासिगोन। 20,000 30,000 बेफोरबायदि बिथांमोना माने मोननो हासिगोन आरोना फ्रियावनो। माने बेयाव इनभेस्ट खालामनांगौ जेबो माबा गैया आरोना। दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुङो, दा जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। उइदाउट इनभेस्टमेन्ट नोंथांमोनहा मोजां बेनिफिट लाबाय थानो हागोन। आं दा बिनि सायाव आपडेट लाबोबाय थानाय जासिगोन आरोना लोगोफोर। स' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनसै, आरो नेक्स्ट भिडिअआव गोदान भिडिअनि सायाव लोगो मोनफिनसिगोन। बिदिब्ला गोजोन्थों, बाय बाय।